लाख लाख आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा सोरबा बेरामिनि थाखाय थै नागिरनानै खैफोदाव गोग्लैदों नामा? सोरबा बेरामिफोरनि थाखाय हरखाबै थै नांगौ जायोब्ला नोंथाङा मा खालामगोन? नाथाय बेबारनिफ्राय बेरामिफोरनि थाखाय नोंथाङा थै नागिरथिंबाय थानो गोनांथि गैला। थैनि थाखाय नोंथाङा जेबो जिंगासिनांगौ गैला। नोंथाङा गोरलै राहाजोंनो मोननो हासिगोन बेरामिफोरनि थाखाय गोनांथि जानाय थैखौ। नोंथाङा बे जानबुं नाम्बारखौ गोसोआव एबा सेभ खालामनानै ला। मोनफ्रोमबो जिल्लानि थाखाय आसाम सरकारा फोसावनानै होबाय कन्टेक्ट नाम्बार। आसाम सरकारा फोसावनाय जिल्लाफोरनि कन्टेक्ट नाम्बारफोरखौ बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनानै लानो फै। कामरुप मेट्र' जिल्लानि थाखाय 7086544152, जरहाट जिल्लानि थाखाय 8486334148, 6900997323, माजुलि जरहाट जिल्लानि थाखाय 9101248120, धेमाजि जिल्लानि थाखाय 9101314526, नलबारि जिल्लानि थाखाय 9101149603, शिबसागर जिल्लानि थाखाय 7002045576, नगाव जिल्लानि थाखाय 7896344167, 9864588787, डिब्रुगड़ जिल्लानि थाखाय 8486045112, 7002028240, बिश्वनाथ सारियाली जिल्लानि थाखाय 9863109876, 7005284045, दरं जिल्लानि थाखाय 9365424195, बङाइगाव जिल्लानि थाखाय 7637893808, चराइदेउ जिल्लानि थाखाय 8638086283, लखिमपुर जिल्लानि थाखाय 8761886169, सनितपुर जिल्लानि थाखाय 8638265980, तिनिसुकिया जिल्लानि थाखाय 8638603779, मरिगाव जिल्लानि थाखाय 7577003739, कामरुप जिल्लानि थाखाय 6003199677, बरपेटा जिल्लानि थाखाय 9365479954, गलाघाट जिल्लानि थाखाय 9678554239, गवालपारा जिल्लानि थाखाय 6901791879, बजालि जिल्लानि थाखाय 8723887123, बाक्सा जिल्लानि थाखाय 7664018727, 6006566738, माजुलि जिल्लानि थाखाय 9101248120, दरं जिल्लानि थाखाय 9365424195। बेफोर जानबुं नाम्बारखौ थै सुबिदानि थाखाय फोसावनानै होबाय आसाम सरकारा। नोंथाङा बेमारिफोरनि थाखाय थै गोनांथि जायोब्ला बेबारनिफ्राय खारथिंनो गोनांथि जानाय नंला। थै गोनांथि जायोब्ला बैफोर नाम्बारफोराव खौरां लाहरनानै नोंथाङा मोनफुंनो हागोन।
मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबु दं। आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय मेडिकेल लेबरेटरि, फार्मासि, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गाइन'ल'जि, डेन्टेल, इउर'ल'जि, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सन'ग्राफि, अटि, आइसिइउ, एनआइसिइउ एबा पिआइसिइउ आरो आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै थाना दंब्ला थाबैनो नोंथांनि देहाखौ फाहामथाय लानो क'क्राझार सहरनि सुदेमपुरि गांजिमा बाजाराव थानाय आइ आफा मेडलाइफ बिएम हस्पिटालाव गोख्रैनो फाहामथाय लाफैनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय 9101655430 एबा 8822688026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।